बेबायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेशननि बेबस्थाखौ बर' थुनलाइ आफाद एबसु इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो आसामनि सोलोंथाइ बिफानजों ज' बिलखौ जोङो बहुत बोसोरनिफ्रायनो सेस्था खालामबोदोंमोन जों हायाखै थांनाय बिपिएफ सरकारनि दिनावबो जोङो 15 बोसोराव जोङो सेस्था खालामदोंमोन हायाखै जाफुंसाराखैमोन किन्तु खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय बेलासि समनि सुंद' भिडिअजों लोगोसे साफ्रोमनोबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन दिनै आं नोंसोरजों सावरायनो नैबे सावगारिनि भिडिअखौ लानानै फैबावबाय। जों बिनि सायाव फंनैसो भिडिअखौहाय खोनासंनानै लाग्रोगोन। नैथियाव जोङो बिपिएफनिनो सिएमनि सायाव जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायलायनाय जागोन। जोबनायाव जोङो बागुरुम्बानि बेलायावहाय जोङो सावरायगोन रायजोफोर। मैयानि समावहाय 11 अक्ट' खालार खालि फुंनि 10 रिंगायावहाय बिटिसिनि एसेम्बलि हाउसआवहाय माखासे बाथ्राफोर सावरायनानै थांबाय नोंथांमोना बयबो मिथिखागौ। दा नैबेनि बेलायावहाय माब्रै जानाय आरो सोर मावदोंमोन माब्ला जाजेना बेनि सायावहाय नोंथांमोना भिडिअआवनो रोखा रोखा खोनासंनानै लाग्रोब्लानो जाबाय। बिटिसि काउन्सिल एसेम्बलियाव मोनसे बिल लाबोनाय जों बयबो नुदों। बे बिलानो जाहैबाय दा बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एडुकेशन प्रभिन्सियेलाइजेशन अफ सार्भिसेस एन्ड रिअर्गेनाइजेशन अफ एडुकेशनल इन्स्टिट्यूशन बिल 2025 अर्थात जों मिथियो जे थांनाय 25 नभेम्बर 2025 आव आसाम बिधान सभायाव मोनसे बिल लाबोदोंमोन आसाम सरकारा जे आसामाव थानाय जेसेबां भेन्सार इन्स्टिट्यूशन दङ जेसेबां स्कुल दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आसामनि सिङाव मोनसे बिल लाबोदों आरो बे बिलनि गेजेरजों आसामाव थानाय गासै जोंनि एलपिनिफ्राय कलेजसिम जेसेबां भेन्सार इन्स्टिट्यूशन दङ बा स्कुल कलेज दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ। दा बे बेलायाव मोनसे हाउसआव स्पष्ट जेला कुइसन आवाराव सोंनाय जादोंमोन बे बिलनि सायाव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर उनस पेगुआ क्लियारलि बुंदोंमोन जे 6 शिड्यूल जे काउन्सिल दङ बे 6 शिड्यूल काउन्सिलनिखौ जिहेतु एडुकेशन डिपार्टमेन्टआ ट्रान्सफार्ड साबजेक्ट बेखायनो 6 शिड्यूल काउन्सिलनिखौ गावबा गाव बानायनानै लाबोनांगौ आरो आसाम गभर्नमेन्टआ बिनि सायाव गासै नायबिजिरनानै बिनि एप्रुभेलखौ होगोन। दा थिग बेबायदिनो बिटिसि बा बिटिआरनि जेला कुइसना फैयो बे समावनो बिटिसि आरो काउन्सिला बिटिआर एरियानि सिङाव थानाय स्कुल कलेजनि थाखाय आलादायै बिल लाबोनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन। बेबायदियै दिनै गोलाव समनि उनाव बिटिसि काउन्सिल हाग्रामा महिलारि दैदेननाय आरो बिनि जाय इएम बा बिथाङा एमएलएबो रबिराम नार्जारी बिथांमोना डिपार्टमेन्टनि डाइरेक्टर बा डिपार्टमेन्टनि सेक्रेटारि गासैनिबो इनिसियेटिभआव आरो मोनसे कमिटि बानायनानै बिथांमोना बे खामानिखौ मावदोंमोन आरो थांनाय 20 जानुवारियाव क'क्राझार कमार्स कलेजाव बर' थुनलाइ आफादारि एबसुखौ हांख्रायदोंमोन जिहेतु बियो बिटिआर एकर्डनि बर' गोजोन गोरोबथानि 6.3 बेयाव स्कुल प्रभिन्सियेलाइजेशन मेटारा रोखायै लिरनाय दङ आरो बे बाथ्राखौ लानानै 2020नि उनाव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर उनस पेगुखौ जों खावलायबोदोंमोन आरो मोनसे इमिडियेट एरेन्जमेन्ट हिसाबै 10टा कलेज प्रभिन्सियेलाइजेशननि खामानिखौबो गेजेराव मावनाय जादोंमोन। दा नैबे जि प्रभिन्सियेलाइजेशन एक्ट जिखौ दिनै बिलखौ इन्ट्रडिउस खालामबाय आरो बेखौ स्टेटआव फाथायहरनांगौनि थाखाय हाउसआ एप्रुभ खालामबाय बिनि गेजेरजों गासै जोंनि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइजेशननि मोनसे लामाया गेवबाय आरो कमार्स कलेजाव लिंनायाव जोङो गासै खोथाखौ रोखा रोखा बुंदोंमोन जि खोथाया दिनै बे बिलाव बेरखांदों आरो जों हास्थायगोन जे जोंनि ओनसोलाव थांनाय 34 इयार्स एबसुनि आन्दलन बिएलटि आन्दलन एनडिबि आन्दलनाव स्कुल कलेजनि अबस्थाया मोजां नङामोन। हायार इडुकेशन इन्स्टिट्यूशन कलेज बेयाव गोदानैसो गायसननाय जादों। दा 1/1/2006खौ लायोब्ला जोंनि ओनसोलनि गोबां स्कुल कलेजा थालाङो आरो एनरलमेन्टनि बेलायावबो गोबां थालाङो। पारमिशन रिकगनिशन आरो ओरै जि जोंहा
कनकारेन्सनि बाथ्रा दा बेखायनो माखासे रिलेक्सेसन माखासे कनसिडारेसननि मेटारखौ जोङो आसाम सरकारखौ बुंनाय जादोंमोन गिबि मन्थ्रि आरो सोलोंथाइ मन्थ्रिखौ आरो नैबे बिलाव जोङो जाय सोलोंथाइनि बिफाननि इएम रबिराम नार्जारिजों रायलायनानै डिपार्टमेन्टनि अफिसारफोरजों रायलायनानै माखासे रिलेक्सेसनखौ लाखिनांगौ होननानै जोङो बुंनाय बायदियै दिनै बे बिलाव जोङो बेखौ नुनो मोनदों थारैनो आं बेनि थाखाय काउन्सिलनि चिफ हाग्रामा महिलारि आरो काउन्सिलनि इएम रबिराम नार्जारि धन्यबाद बावगोन आरो बेयाव इउपिपिएल दोलो रुलिंआव बिपिएफ दोलो आरो बिजेपि दोलो मोनथाम दोलोनि जिहेतु बेयाव सोद्रोमाफोर दं हाउसआव 40 जन बयबो कनसेन्सासै पजिटिभ मोनसे नट होनानै दिनै बे बिलखौ बारहोनायाव बयबो मदद होदों दा बेखायनो बेयो जोंनि थाखाय मोनसे लामा गेवबाय खिन्थु सिमाल्टेनियासलि आउटसाइड बिटिआर जेसां आसामाव बर' मिडियाम स्कुल दङ 6.3 जिखौ लिरनाय दंमोन बेबायदियै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बेबस्थाखौ बर' थुनलाइ आफाद एबसु इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो आसामनि सोलोंथाइ बिफानजों जथायै रायलायनानै बिनि सायाव आसामनि बेलायाव जेखिनि बर' मिडियाम थागोन आसामनि एक्टजोंथ' जालांगोन खिन्थु जायफोरा जाया बिनि थाखाय बर' कसारि काउन्सिलखौ आलादायै मोनसे मेकानिजम बानायनायनि खोथा रायलायदों फारसेथिं कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलनि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसनखौ बबे मेकानिजमाव खालामनो हायो बेखौबो मोनसे रायलायनाय जादों दा बेखायनो दिनैनि साना जोंनि गोलाव समनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ फोजोबनायनि मोनसे लामा बा दरजाया गेंबाय आं बेखौ सानो आरो जोङो बे बिथिङाव नांथाबबाय थानाय हिसाबै गोख्रै स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन आरो जोंनि जेंना सुस्रांनायखौ जोङो हास्थायो गुबुन मोनसे साफ्रोमबो रायजो राजाया दिनैनि समाव खोनाबाय नंगौना नङा आबसुनि दैदेनगिरि दिपेन बर' सारा बेखेवसारनानै होबाय दा नोंथांमोना सावगारिखौ नायगासिनो दङ ओरैहाय आबसुनि दैदेनगिरि आरो इउपिपिएल पार्टिनि मावथिफ्रा मेंनाय गैयै नाजानायनि थाखाय दिनै 72 कौटि थाखाया स्कुल कलेजनि थाखाय बिल पास जानो थांगासिनो दङ बेखौ जोङो नुबाय रायजोफोर अब्ला रायजो राजा नोंथांमोन जागायजेननायनिफ्राय सोर मावखो 2025निफ्रायसो बे बिलखौहाय आसाम सरकारा लाबोनाय जादों होननानै बुंदों अब्ला बिनि सिगां बिपिएफआव गैखायानो रायजो राजा नोंथांमोन अब्ला माखौथो इसेबां दुगा ससियेल मिडियायावलाय दिनैनि समावलाय बिपिएफ पार्टिखौ बाख्नायसोखो आं लाजिनायसो मोनदों रायजोफोर आरो एसेम्बलि हाउसआवहाय इउपिपिएलनि सीएम खौहाय रबिराम नार्जारि सारा बाख्नायदों मानो बे बिलखौहाय लाबोना होफैनायनि थाखाय दिनै इउपिपिएलनि सीएमआ जेनदोंब्लाबो बर' रायजो राजाफोरखौहाय नोजोर होनानै देरहानायफोरजों थाफानानैहाय मदद खालामदों बिलनि सायावहाय आरो मोनफ्रोमबो खामानियावनो मदद खालामगोन इउपिपिएलनि सीएमआ नाथाय बिपिएफनि सीएम बायदि नङा इउपिपिएलनि सीएमनि साननाया मोनथिबायना रायजोफोर थांनाय 5 बोसोरावहाय बिपिएफ पार्टिया इउपिपिएल पार्टिखौहाय 1 सेकेन्डबो मदद खालामाखै बेखौ नोंथांमोना मिथिखागौ मानो मदद खालामाखै एसेम्बलि हाउसआवनो खनसेबो थाङाखै दा बेनि थाखायनो बेफोरो गासिबो गोग्लैसोनानै थाजोबदों दा जों नुदों दिल्लीयावहाय सावरायलायगासिनो दङ बिटिआर एकर्डनि थाखाय बियो जुदि 2027 मायथाइसिमावहाय कमप्लिट जाजोबोब्ला बर' रायजो राजानि थाखायनो गोग्गाथाव होननानै जों साननांगोन नैथियाव जों सावरायनोसै बिपिएफनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा ससियेल मिडियायाव फोसावदों जोंबो मावनो हायाखै इउपिपिएलआबो मावनो हायाखै नाथाय इउपिपिएलआ मोनथाम खामानिखौ मावदों मोनथाम बिसोरो प्रभिन्सियेलाइज खालामदों दा बेखौहाय रबिराम नार्जारि साराबो फोरमायनानै होखादों नाथाय बिपिएफनि सीएमआ माब्रै बुंनो रायजोफोर लाजिनांगोन ना मान सन्मान गैयै जानांगोन बिनि थाखायनो बियो ससियेल मिडियायावहाय जोंबो मावनो हायाखै इउपिपिएलआबो जिर' होननानैहाय खोथा फोरमायनानै होदों नाथाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि रबिराम नार्जारि सारा क्लियारलि फोरमायदों दे प्रिभियासलि मोनथामा मावखाजानायसो आरो बे बिलआ 2025 मायथाइनिफ्रायसो लाबोजाखानाय अब्ला 2025 मायथाइयाव इउपिपिएल सरकारासो देरहाफैदों रायजो राजा नोंथां
जोबोद लासिंसिं दै रायजो राजा नोंथांमोन जोङो गुदैखौ साननानै नायोब्ला बेखौ मा बिपिएफनि आइटिसिएलफ्रा बिपिएफ लाबोदों होननानै ससियेल मिडियायाव फोसावदों जोबोद लासिंसिं। थामथियाव फैदो बागुरुम्बा मोसानाय। बागुरुम्बा मोसानायावहाय ससियेल मिडियायाव आङो नुनो मोनदों 10,000 सासेयावहाय होनायनि खोथा। नाथाय आं बेखौ बुंनो सानदों 10,000खौहाय बिपिएफनि सीएमआ बुङाखै। बियो मान बावनायनि बाथ्राल' बुंदों। बे 10,000 बाथ्रानि खोथा ओंखारनाया एकमात्र बिपिएफनि आइटिसिएलफोर फिसा फिसौ थाफाख्लेब थाम्फै होग्रा लिडार्सफोर बिसोरसो फोरमायदों। बेबायदि मानसियानो पार्टिखौहाय बदनाम खालामो रायजोफोर। नंगौना नङा? ना आं बुंनाया गोरोन्थि जादों नामा? जेराव बुंखायाखै सीएमआ फैसा होगोन होननानै बुंखायाखै। मानोना बिटिसिआव फैसायानो गैया बर्थमान। दा नैबे एप्रिलनिफ्रायसो बिटिसिआवहाय फैसा फैनायनि बाजेटआ जागोन। अब्ला माब्रै हाग्रामा महिलारि बिथाङा बैसोर 10,000 मानसि मोसाखावरिफोरनोहाय सासेयाव 10,000 होनायनि खुगा बेखेवनांगौ जायो? साननो रोङाब्ला ससियेल मिडियायाव जानला मोनला होनो नाङा, गावनि पार्टिखौनो बदनाम खालामनानै लानाय जायो। दिनै जों नुदों दा बहाथो होदों 10,000 रां? आखाइयाव सुइट होदों, सावगारि होदों, दै बथल जाग्रा गारस्रावलाबायनानै होदों। बेयावलाय माथो रेसपेक्ट दङ? रायजो राजा नोंथांमोन, बेनो जाहैबाय बिपिएफनि मान बावनाय। आं लाजिनाय मोनदों। आरो 2 लाखआ सोरनो होदों बेखौहाय इयुनाव नुगोन रायजो राजा नोंथांमोना। गोजोन्थों। अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौहाय जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।